जों बबाग्रानि instruction बायनो जोंनि total PM जों समाय दांरखा समाय दांनाय रंखा जोंनि बरम गोनां अनन्त देबबर्मा बरम गोनां रबीन्द्र देबबर्मा बरम गोनां रुनेल देबबर्मा बर'नो दिनै जों समाय दांरखा बिसोरनि बागै दैबो अर जागा फाइमान जोंनि जत EMS रक MDC रक दिनै जों फाइमाखा जे फाइनान्सियल जों दैबो जोंनि एडिसिनाव जों जे सामोंखांखायनो जों गाहामखे थांलायनाय जोंनि डक्टर जों बागलायनाय महाराजा फायखांखे जों डक्टर बागलायै स्मुथलि बाहायखे जों एडिसिनाव सालावनाय जों चेलायनाय एबा जों ताबो ब्लै प्रब्लेमाव दंबो जोंनि इकनमिकेलि जोंनि फान्डनि ब्लै शर्टेज चलै दंबो आइखानो जों स्टेट गभर्नमेन्टनि थाखाय जों रेज खायनाय इसु थिसानाय दानिखे जों बारबानो साइ दंबो जे जोंनि एडिसियाव ताबो सेलारि प्लास डेभलपमेन्ट एक्टिभिटिसनि कुनो आलादा कोड अफ एकाउन्ट करिनो हेड अफ एकाउन्ट करिनो बागै जोंनि प्रब्लेम फेसिं दंबो तरनबो जों रेज खायनाय जत तालनो आं हामबाय रावो बर'नि सामों बर'नि तांमों बाय फाइनान्सियल जोंनि दिपासालबो जे एडिसियाव रां माने जे एडिसिनि स्किम दंबानो जों गाहामखे चालकमानाय खायमानाय हाय होनाय आं हयथ' खालायो बर'नो आं लामसावो थाबायनो लामसावो बर'नि सामों गाहाम सार डिपार्टमेंट ऑफ एजुकेशन खायजानाय महाराष्ट्र प्राइमरी आगुलो 24-25 तारीख डिपार्टमेंट एजुकेशन खायजानाय ताबक जरा डिपार्टमेंट एजुकेशन खायजानाय कुनो कक सादा करिखो महाराजा फायखांखे जों सबानो डिपार्टमेंट होनाय अबस्था महाराष्ट्र किसासो MDC रक खाकयजा खनैनाय जे सोशल मीडिया रक नुमानि आबनो तै केताम सा दा जोंनि MDC नि बिसिङाव केबो खाकयनाय तरै बनि पार्सोनाल सामोनि बागै हयथ' हाबासा कनै फाइमालि आंखना हेबा जोंनि बिसिङाव जतनो एक मिरो जतनो नगो जों कयेक दिन आगे जत जों जोंनि यूनिटी जों फुनो रखा जोंनि थानसा फुनो रखा जों मीडिया रावनो आं सानायनो मुसुगो जोंनि बिसिङाव जत यूनिटी दंखानो कायसे कुछ मीडिया रावबोनो जेबाबे डिवाइड खायमानि हाय फनुमानि बागै आं बर'नो कयनायनो मुसुगो थानसा दंनानै होनथों दानिखे बर'नि पार्सोनाल सामुं बाय बर' हयथ' दिनै एबसेन्ट होनखोना मुकुनो कक गया जे आं दिनैबो कक सालायजा जत MDC बाय बर' जतनो सावो व्यक्तिगत कारणे दिनै फाइमाया होनो हेबाय मैक्सिमाम जतनो फायखा एक दुई जन बाद थांखे जतनो फायजा सर इज ए प्रोग्राम जे EM द माने बिसिङाव डिपार्टमेंट काम होबा साबनो डिपार्टमेंट ताक्स जरा एलोकेशन खायजा ख बर' दिनै जास्ट EM हिसाबै बर' सामुं खायखा सपोर्ट नाखा कयेक दिनाव महाराजा फाइमानि जागोन बर'नो डिपार्टमेंट एलोकेशन खायजा